आं बेखौनो बुंनो हास्थायो डिसेम्बर दानसिम एबसुनि मेइन एजेन्डा मेइन परिकल्पनाया जागोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्डनि दफा मावफुंनाय दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा। गोबाव समनि उनाव मानगोनां डक्टर अन्जलि दैमारि मेडामनि बिबुंथि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय नैबे गोबां खोनासंथाव जागोन। बिनि उनावनो जोंहा डिफेन बर' सार अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय मा फोरमायदों नोंथांमोन बा जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा मिथिनो गोनांथार होननानै आं सानो आरो खोनासंजोबखांनानैसो कमेन्ट होनो नङाबा बुजिनाय नङा। दिनैनि बे गा 36थि जा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मुंख्लं सान बे मुंख्लं सानाव गिबि मुंख्लं बिबां बुरगोरानिसिम लोगोसे बिथांजों लोगोसे जेसेबां बर' हारिनि थाखाय गावबा गाव जिउखौ दान होबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो आरो आफा इसोरनाव आर'ज खालामो जाहाथे बिथांमोननि जिउमाया आलो गोजोनै थायो जोंखौ जेब्लाबो बोर हरो आरो बिथांमोनजों लोगोसे जायफ्रा दिनैसिम बर'नि थाखाय गोबां नागारसारनानै जोबथेसालिफ्राव दङ आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गावनि न'आव जेरावखि थाया मानो हारिनि मुङाव खस्थ' लानानै थाबाय बिथांमोननिसिमबो जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरो। आं बेखौनो बुंनो हास्थायो जे जायफोरनि न'खरनिफ्राय दिनै बेबादि मुंख्लं जालांबाय बा खस्थ' सहायनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खरा हारिनि थाखाय सानथ्र'हायै अबदान एबा बिहोमा होलांबाय बेवहाय बिथांमोना गोसोआव बांद्राय दुखु लायालासिनो बिथांमोननि न'खरफोरनिफ्राय जे हारिनि मुङाव एसेबां गिदिर दान होनो हालांबाय बिनि थाखाय गोसोआव जाहाथे गोग्गानाय लायो आरो जों गुबुनफ्राबो जाहाथे बिथांमोनखौ अरायबो मान सन्मान होनो हायो बिथांमोननि मुंखौ गोजौआव दोननानैहाय हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो आं बेखौ हास्थायो। दिनैनि समावबो जों नुनो मोनबाय थादों गोजोन गोरोबथानि उनावबो दिनैसिम गोजोन गोरोबथानि उनाव जि जानांगौमोन होननानै रायजोफ्रा आसा खालामदोंमोन सानदोंमोन जि मोनसिगोन होननानै जाफुंजोबसिगोन होननानै बेखौ जानायखौथ' नोंथां बुंनाय बादिनो नुवाखै। स्पेशली पिस एकर्ड होनोब्ला जों मिन्थियो जे पिस एकर्डआ सोरजों जायो जायफ्रा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो आरो मोनसे कन्डिशनावसो गोरोबथाया फैयो जे दिनैनिफ्राय बेबादि असान्ति जालिया जोङो सोरखारखौ क'अपारेट खालामगोन गासैबो डेभेलपमेन्ट खामानि गासैबो मोनसे ल' एन्ड अर्डारनि गेजेराव थाना खामानि मावसिगोन बेफोरबायदि मोनसे कन्डिशनावसो एग्रिमेन्टआव फैयो बिनिफ्राय एकर्ड जायो बिनि उनाव दिनै सागानगिरिखौ लाफानानै माखासे बै संगठन जाय संगठननिफ्राय दिनै बे एकर्डआ जाफुंलांबाय बिसिनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा। बुहुमाव बेबादि खुनु नजिर गैया जे मोनसे संगठनजों एकर्ड जानायनि उनाव बे संगठननि मानसिफोरखौ आरो जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय बा लाखिबाय थानाय बे खुनु नजिर गैया आरो बेनिख्रुइ बांसिन सोमोनांथावा जाबाय एकर्डनि उनावसो एबा गोरोबथानि उनावसो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावसो माखासेखौ जाजमेन्ट होबाय थादों जेरै नियावहाय सानै दिनै एनडिएफबिनि जोहोलावफोर दं जायहा गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों बेबो एकर्डनि उनाव आरो एकर्डनि उनावनो जेब्ला एपिल खालामफिनदोंमोन सिबिआइ केस थानाय डिआर नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि सयजननि बिथांमोनखौबो आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय थ' हगारनायाथ' आलादा गोदानै जाजमेन्टसो होफिनबाय थादों ओंखाय बे दुखुनांथाव आनफर्चुनेट जोंनि थाखाय पलिटिकेलि गासैखौबो मावनो हायो सोनोबो हायो दिहुननोबो हायो नंगौ ल' दोङो बेयाव जों ओरैनो बुंब्ला नायोब्ला सरासनस्रायै जे गासैबो आयेननि बेंखनाव दङ खिन्थु दिनै जों मिन्थिगौ माने बुंनायाव गाज्रि खोनायो खिन्थु अपेन सिक्रेट जे बेवहाय राजखान्थिनि गोहोमा जोंनि बे हादोरनि जि आयेन खान्थि दङ बेवहाय जोबोद गोहोम गोग्लैहोनो हायो आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरनि न'खरफ्रा मोननो गोनां जा 5 लाख रां एक्स ग्रेसिया आरो गोबां सोद्रोमाफोरनि थाखाय जि रिहेबिलिटेसन होनांगौमोन बेफोरबो दिनै जाफुङाखै जादोंब्लाबो माने 50% बो जायाखै बेवहाय बयबो दुखु मोननानै दङ
आरो बेखौ मावनांगौआ जोंनि सोरखारनि दायित्व जायफ्रा बिबानाव दङ आं बेखौ सानो लोगोसे गोजोननि खोथाखौथ' आरो गोजोना खुगाजों बुंनाय खोथा नङा गोजोन फैबाय होननानैनो जोङो गोजोन लाबोनो हाया गोजोननि परिबेस फैनांगोन गोजोनखौ साफ्रोमबो जोंनि बे बिटिसि हालामनि साफ्रोमबो नोगोरारिया मोनदांनो हानांगोन अनुभब खालामनो मोननांगोन फिल खालामनो हानांगोन जे गोजोना फैबाय अब्लासो नंगुबै गोजोना फैगोन बेवहाय खुगाजों बुंनाय आरो नंगुबै रायजो राजाया मोनमारनाय गोजोननि गेजेराव गोबां फाराग दङ थेंक इउ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो सरकारजों जोङो जेब्लानो डिबेट आर्गुमेन्ट खालामनांगौ मैया जोंनि टाइम टेबोला 45 मिनिटनिमोन किन्तु भारत सरकारनि गोदानै जाय इउनियन हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथाङा 1 मासल' जादों गोदानै मासि लानाया बा इउनियन हम सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ थिसननाया दा बिथाङा फार्स्ट जोंनि सिटिं बा डिसकासनावनो खोब इमप्रेसन जादों आरो बिथाङा इभेन माने बड'लेण्ड ओनसोलनि बिटिआरनि आरो आसामनि बबे जायगायाव बर'फ्रा थायो आरो बड'लेण्ड बिटिआरआ बबे ओनसोलाव बेसेबां डिस्ट्रिक्टजों बेयो माने दाजादों बेखौ मेप बेहरनानै इभेन बिथाङा नायबावदों दा बेखायनो सिमाखौ बारायनांगौ सनितपुर बिश्वनाथ 60टा समस्ति खालामनांगौ 125 एमेन्डमेन्टजों बिटिआरखौ मर पावारफुल खालामनांगौ आरो लोगोसे फाइनान्स कमिसन बेयाव दानांगौ बे गासैबो बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि सावरायनायाव बुंदों क'क्राझाराव सेन्टार अफ एक्सेलेन्स काम कालचारेल सेन्टार बड'फानि दतमा जि थावनि दङ जोनोम जायगा बेयाव बानायनांगौ लोगोसे चिराङाव रिम्स बानायनाय आरो बाक्सायाव बड'फानि मुङै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि NIT बे माखासे प्रस्ताबखौ मैया जोङो स्पेसियेल फकास होनानै बेखौ ले खालामनांगौ बा लेन्डिं खालामनांगौ गायसननांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों दा बेखायनो जों मिजिं थिदों जे मैयानि सावरायनाया खोब एक्सनेबल जादों आरो फैबाय थानाय समाव डिसेम्बर दानसिम जेसेबां हायो एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोनसे माने फुल फ्लेजेड कमप्लिसन बा फोजोबहैनायनि जों प्लेनिंआव दङ डिसेम्बर दानसिम एबसुनि मेइन एजेन्डा मेइन परिकल्पनाया जागोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्डनि दफा मावफुंनाय आरो एकर्डनि मोनफ्रोमबो पइन्टखौ सरकारनि खाथियाव जोङो प्लेस खालामनानै मावफुंनायानो जोंनि बिबान आरो मैयानि सावरायनायनि उनाव दिनै गिबि मन्त्रि अफिसनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जोंनो टेलिफनिक फन हरदों आंनिसिम जे 19 तारिखआव आसामनि गिबि मन्त्रिया एकर्ड आरो बर' मिडियाम इडुकेसनखौ लानानै स्पेसियेल जोंजों डिसकासन खालामगोन दा बेखायनो सरकारा जोंनि नारसिननाय प्रेसाराव बिथांमोना जिरायनानै थानो हायाखै आरो सरकारा मावनो बाध्य बे स्टेटनि कमिटमेन्ट भारत सरकारनि कमिटमेन्ट गोजोन्थों गोदान दिल्लीयाव स्पष्टयै मिडियानि सिगाङाव बुंदों एबसुआ जि एजेन्डाखौ लानानै जोङो बेनि लोरगिखौ हमदों एकर्ड मोनसे जादों एकर्डनि दफाफ्रा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ